जाब्ला मालाबा खेरासिल'ना सावना होजोबगारगोनहां। र'लाय र'। मा जाखो? हरदो नायबावनोसै दसेबाव। नों आंखौ माबा माबि बुंदों नामा? माबा बुखिबाय थानाय बायदि खोनादों नोंखौ। गैया गैया, आंलाय माला मा बुखिनायखो? बुङाखैथ' जेबो। आं बुंबाथ' नों खोनाथारगौमोन ना। थगायखोसो ना माखोसै बेलाय? आं बुदोंबा आं खोनाथारगौमोन। जेबो बुंमाराखैना नों? आंखौ रायखोमा माराखैना नों? गैया गैया, मा बुंनांगौ जाखो नोंखौलाय? फैदो नायनोसै। एकदम खर'आव सौगासिनोसो। मेलेम सेलेम बारदाव होजोबलायगौमोनहां हानाय मोनब्ला। मा पुसुर पुसुर बुंखोमागासिनो खुगा सिङाव? दे गोसो होनानै खर'फ्रा नाय मोजांनो। नै जारौ, आरो आं नोंखौ मोनसे खोथा बुंबावखानि दे। मालाथो खोथा जोबो नोंहालाय बुंनोलाय? सानफ्रोमबो खोथायानो मोनसे मोनसे ओंखारखाबाय थायो माथो नोंहालाय आंखौ। रागा रायलायदों दे नों आंजों। नोंनि खोमाया थिग नंलादां। जानो खोमायासो गाज्रि होनबायदां। आं बोरैबा खोनागासिनो दहायनिफ्रायनो। दे जियानो जाया मानो, नै खोनासंलाय जारौ। आंहाबो बेबि सफैनायनि दिनफोरा खाथिनि सायाव खाथि जाफैथारबाय। आं साननायमोन आंनि गथ'खौ लाग्रा, खिथु सुनानै होग्रा, थुखैग्रा, आंनि फिसानो खिथाब सुनानै होग्रा सासे मानसि नागिरनो होननानै। औ नागिरदो। बेबायदिनो खामानि मावग्रा नागिरदो, अब्लासो रेहाय मोनसिगोन। नङा, साननायसोमोन आं नागिरनो होननानै। दायो नागिरला, नोंनो दंखायोना। नै जारौ। हा? आंखौसो बाव? नै जारौ, आंनि गथ'नि खिथु सुनाय, खिथाब सुनाय, आंनि गथ'खौ बामनाय लानाय नोंनि दायथ' दे। थिग दङ, नाथाय गथ'खौ आं गोसोबायदि बुनो मोननांगोन। मा बुंखोहाय बेलाय? आंनि गथ'खौ गोसोबायदि बुनो? अनुष्का, जोंहा मामिनियाव फैसा 10 थाखा बिनानै दुकानाव थांनोसै थु, आंबो जा मेथाइ जानो लुबैखादों। ओइ र'लाय र' सानैबो र'। इसा, नों बिराद जाबायना? गावनो इसां बुरजा ओंखाम जाखायो, आरो बेनि सायावनो नों नोंनि लोगोफोरखौबो न'आव लाबोग्रा जाबावबायसो। हा? आरो ओइ अनुष्का, नों मा दाबो न'आव थाङा? मैया फैनानै दाबो न'आव थांनो रोङा नोङो? थांदो जल्दि न'आव थांदो। अनुष्काया मानो न'आव थांबावनो? अनुष्काया मैयानिफ्रायनो जोंहानि मानसि जाबाय। मा बुंदों? खनसे बुंबावलाय मोजांनो। अनुष्काया मैयानिफ्राय जोंहानि मानसि जाबाय। बोरै जानो हाखो बिलाय? जानो हाथावैयाबो जोंहानि नखराव जानो हायो। बेयावलाय नोंहालाय मानिथो इसेबां हेंथा जाबाय थायो? आयु, जोंहानो न'आव इसां बुरजा मानसि, बेदरानो भाग एसेल' ओंखारखायो, आरो बेनि सायावनो सासे मानसि बारायदेरबाय जाहानावहाय। अनुष्का, इसा, बहा थांनो नागिरदोंमोन थां नोंसोरो? मादै, अनुष्काया दिनैनिफ्राय जोंहानावनो थासिगोन। बियो न'आव थांला। आं बेखौहाय आंनि बिनानाव खालामनानै लाबाय। ओइ बेंग्रि गथ', मा बुंनाय जादों बेलाय? जोंहानो माथो नै आगै गोदान फैबावखासिगोन। मालायखौलाय मानोथो नांगौ? न'आव थोनहर। ओहो, नोंनिया बाबुसो फैगोन। आंनो बाबु नाङा, आंनो बिनानाव आगैसो नांगौ। अनुष्का, जोंहा थांनोसै। र'लाय र' फेथें, अनुष्काया थारैनो जोंहानाव थामारसिगोन ना? औ, थासिगोनथ'। आं थांनानै थासान्दियाव खि बे जोंहानि मानसि जानो हायोहाय? ओमफ्राय फेथें नायलाय, आंखौ मोजां नायलाय। नायदोंना नाया? नायगासिनो। औ, मोजां नायबाय। ओमफ्राय माथो बुंनो सानदों? ओइ फेथें, आंखौ इसाया साफ्रोमबो बाबुसो जागोन होननानै बुङो, आरो सोरबा आंखौ नुनायफोरा खालि बाबुल' जागोन होनो। नोंथ' आंखौ मोजां नायबायना? देलाय नों बुंदो, नों आंखौ माबायदि नुखो? नानि जागोन बायदि ना बाबु जागोन बायदि नुखो? मा साइसाव नुखो? देलाय बुंलाय। आं मिथियालाय बेखौ। है जाम्बासो नोंबो। मालाय सेंग्राफोरा सिख्लाफोरनि फेन्दाफोरखौनो थाफ्लिफोरखौनो माखौबा नायबानो माबा माबि हमदां हाजोबोनो, मिथिजोबोनो। नोंहा आरो जाम्बा लरग' दाबो जेबो मिथिनो रोङा, हिनजाव लालायनानैबो। आयै
बेयाव जिरायनानै माखौथो सानहाबबाय थादों है बोथोरा गरमथारहाय बेनिखायनो बिखै बार नांगोनदां होननानै दसे जिरायबायदां ओइ आयै आनुस्काया जोंहानाव थासिगोन होनलाय जानो दै फैनायाथ' मैयानो फैदों ओमफ्राय सोरांस्रि बिहामजोआसो बुंनायमोन आंखौ आनुस्कायाबो जोंहानाव थासिगोन दे आयै होननानैहाय थारमाने खोथाया नंमारगौआनो नाथाय आयै मानोथो थानो नागिरखो जोंहानावलाय ना बिहा बिमा बिफायानो गैया ना बिहा न' बाङानो गैया ना बिलाय मोनजायाखै मोनलोङाखै जोंहानावलाय मानोथो थानो नागिरखो जोंहानो न'आवनो एसेबां बुरजा मानसिखा आरो हनै सासे फैदेरबावसिगोनसो गाबोन सबनै बेदरखौबा नोङो ओरैनोबा एसे आधा केजि गाहामल'सो लाबोखायो आरो बिनि गेजेरावनो मानसि सासे बारायदेरबावसिगोन मानसि बारायबालाय बेदराबो बारायगोन आरो दरनैसो अब्लाबो माने लाखिगोन आरो ना थाथों आरो आबै फिसाजों गेलेनो आबै फिसायाबो हारसिं जाखायो नालाय बे गथ' मानसियालाय माथो जानोनो मा खहा जागोनखाय बाल बुरैजोंबो रायलायनानै जेबो जाया बेबो एखे बे सोरांस्रिनि थैनिनो मानसिदां बेबो सोरांस्रि औ जोमै नों मानो थांलाय फैलाय गोजौनिफ्राय गाहाय गाहायनिफ्राय गोजौ मानो थाबायगासिनो नोङो बिदि आंहा सम सफैथारबाय हयथ' दा हरफ्राव जानोसो हानाय नों बिदि गोजौ गाहाय सिरि गाखोबाय थानांला आं थाबायाब्ला मा आंहा गां दङ नामा बिरनो नङा जोमै नों फन खालामनानै आंखौ बुंहरबानो जायोना मा नांगौ आं हैगोन ना नोंनो आं हायो दे दाबो आं दाबो स्ट्रङैनो दङ नै सोरांस्रि आं नोंनि सेराव फैनायनि खोथाया बेनो जाबाय आं जा सोंगोन सैथो बुंखा देलाय माथो जालायखो आनुस्काया जोंनाव थासिगोन होनलाय औ थासिगोन दा इसाया जेरै आंनि फिसा आनुस्कायाबो आंनिनो फिसा आयौ बिदिब्ला आनुस्का फिफाजोंबो नोंहा सोमोन्दो दंबावसोमोन बिदि नङा बिदि जेबो नङा अब्ला आंनि फिसा होननानै बोरै बुंनो हाखो नोङो अननो रोङोब्ला गासैनि फिसायाबो गावनिनो फिसा जायो बिदिब्ला आंनि फिसाखौबो नोंनि फिसा होननानै बुंनानै लागोन जेनेबा दे गुबै खोथाया मामोन बेखौ बुंदो इसाया नोंनि फिसा इसाखौल' नों सोमोन्दोआव दोन आनुस्काखौ आरो जेबो सोमोन्दो नोङो लानो दासानबाव अह जोमै माथो जाखो उन्दै गथ' बियो ओरैनोबाबो जोंहा इसाजों गेलेग्रा रावबो गैया नालाय बेनिखायनो इसाजों गेलेनोबो आरो बेराफारसे बिहा बिमा गैयानो बेसोरा स्कुलाव थांलाय फैलाय सानफ्रोमबो खस्थ' जायोनो खानाय खानहोनो जाहोनो लोंहोनो ड्रेसफोर गानहोनो खस्थ' जायो बेनिखायनो आं आंनि फिसा बायदि खालामबाय आरो बुंनायावलाय जोबोद गोरलै खोनासंनो गोथाव गोदै मोनदों नामा जोमै इसाजों लोगोसे आनुस्काखौ आं दा हराव नुनो मोननो नाङाथों इसाजों गेलेनोलाय नै गाबोन समनिनो आं फिसा फैखासिगोन माथो मोजांसो दा सानै नोंहासो लानो मावनो दांनो सहाय मोनगोन दा आनुस्का मोना इसा मोना गेलेगोन लागोन गोनांथि गैया आंनि फिसानो एसेबां लेथ्रा मानसिफोरखौ आंनि फिसाजों गेलेनो आंनि फिसाखौ लानो मानसि दंखायो जारुआलाय ओरैनो जाहोगारदों नामा बेखौ आंनि लास्ट वार्डनि आनुस्काखौ आं दा नुनो मोननाङाथों बिदिसो नोङो हिनजाव जारुआ फैदों होननानै नों जारुखौ नोंनि फिसा लाग्रा बखालि खालामनो नागिरदों नै नोम्बैयाबो ओरैनो थाला जारौ सान्ति गैयाहाय आंहाबो न'खराव नोंनि बायदिसो आंहाबो जों सानैनि खाफालानो दादुरिना जों सानैनि खाफालनि लिरनाया बेनो खोमा आंबो बेखौनो सानो आंनि खाफालनि लिरनाया बेनोदां सिख्ला समनिफ्रायनो सान्ति गैया मेगनजों मोदै दाबो हाबा जानानैबो सान्तियानो गैयाहाय आंहा माब्लाबा गोसो जायो आं दैयाव बाज्रुमनानैसो थैनो बायदि नायनोबो असाइस गोसोम दाबाय जोंखौ इसोरा आरो दाबो जोंनि खाफालखौहाय खाफालमोनदि खालामनानै हरबाय दहायना माबायदिखा जोंफोर जेरावबो उदायखाया गोसोमबो गोसोम मानसिफोरजोंथ' मोजां होनजाखाया जोङो गोसोमनि थाखायनो मानसिफोरजों बुंजानोखौथ' अजालामोन जोंनि जिउफोरावथ' इसोरा सान्ति होदोंमोन ना अब्लानो थोबायमोन जोंनो जारौ औ जारौ आं नोंनो फंसे खोथासो बुंनो फैदों जारौ बुंजागोन मा खोथा आं जेबो गाज्रि मोना जोमैया दाबो नोंखौ खामानि बाहायो नामा हो औ मा जारौ नों बेबायदिसो मावनांगासिनो दं दहाय दावखा बेसोरा गथ'आ हाबा जाना फैनायनिफ्रायनो सान्तिखौनो मोनासै
दाउखा नोंसानि न'खराव जुदि जेबो उसुबिदा जानाय नङा बायदिब्ला जारौखौ नोंसानि न'आवनो दान मोनसे मोननै लानानै थांनानै दोनहैथ'दो ना। मानो? मानि थाखाय? आंनि फिसाजोनि लोगो आनुष्का होननाय सासे गथ' बेखौ आं जोंहानि न'आवनो दोननो नागिरदों। बेखौ बियो बिराद बाजागासिनो। आं बुंदों गावनि गथ'खौ लानो थाखाय मोजां जागोन। नाङानो, मैला गथ' बिसोरो, गावनि गथ'खौ दांहोआ बिसोरनो। जारौ थानायखायनो बियो आंनि फिसाजो आरो आंनि फिसाजोनि लोगोखौ बारा नांस'वाखै। बेनिखायनो आङो जारौखौ साननैसो एसे बाहेरायाव दोनथ'नो मोनथों इयो मस्ला एसे बुजिहोनि बेखौ। औ, आं थांगोन दे। औ जारौ नों थांनानै थाहैथ'। नोंखौ गावनि गथ' लाग्रा बखालिसो खालामनो नागिरदों बियो। दहाय फुङावनो बुंखांखाबाय बियो। आंनि गथ'नि खिथु सुलाय, आंनि गथ'खौ बालाय, आंनि गथ'नि गाननाय जोमनाय सुलाय, गासिबो खामानिया नोंनि दाय होननानै बुंखांखाबाय बियो। मा? एसेबां बिदि बाहायनो हादों बियो? मा बुंनोहाय, अन्थाइ बिखा बिनि अन्थाइ बिखा। दे जारौ नों थांफाखादो, दानो दाउखाजों थांफाखादो। औ, आं लानानै थांखानोसै। आरो आंखौ थोनहरदों होननानै भुलावबो दा मिथिहो दै। लोगो